हाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायफिनबावबाय जोंनि दिनैनि भिडिअआ जाबाय दैनि सिथाव सावनाय दैनि सिथाव होनबा खायसे खायसे मिथिजोबाबो जानो हागौ दैनि सिथावखौ जोङो एंख्रं बुंनायबो खोनायो जिखि जादोला नायलांदो नोंथांमोनहा जों माबायदि बनायो जाहा बेखौ सावनो थाखाय जेबो नांलाया मात्र माइरंखौ सुनानै दैयाव दसे सोमनानै बोखांदो बिनि उनाव नोंथांमोनहा ग्राइन्डाराव देयो ना उवालाव देयो देबानो जाबाय जिखि जाया गुन्दैल'सो जाबानो जायो नालाय नायलांदो नोंथांमोनहा माबायदि बनायो समाव जोंहा भिडिअखौ जागायजेननोसै दैनि सिथाव बानायनो थाखाय मा मा नांगौ दायो बे समाव नोंथांमोनहा नायलांदो जों नोंथांमोननो दिन्थिलांदो दायो बे समाव जोङो गुन्दैखौ लानोसै जोंहा दंखायो गुन्दैया लानानै देनानै दोननाय बेखायनो जोङो बेखौ दायो हाननानै लानोसै बेयाव जों अन गुन्दै लाबाय ओमफ्राय मैदा एसे होनानै होनोसै मैदा एसे होबा एसे गोथावसिन जायो गुरैसिन जायो एसे बेखायनो एसे होनसै आरो बारा होआ बेखौहाय एसेल' आरो जासिगोन दे एसे दायो बे समाव जों बेखौ दैजों लगायनोसै दै होनानै आरो बेयावहाय जोङो सिनि होगोन नोंथांमोना गोसोबायदि मानि संख्रिनि जायोना सिनि जायो होनानै सावनो हागोन जों दायो बेयाव सिनि एसे होनोसै आरो दायो बे समाव जोंहा लगायनायाबो जाबाय सिनि होनानै जोङो बेखौ मोजाङै गलायनानै लाबाय आरो दायो जोङो बेखौ बानायनो थाखाय नै जानाय थाव एसे लाबाय बे जानाय थावखौहाय बेयाव फुननानै होगोन बेखौ फुननो थाखाय नै बेखौहाय थालिरनि माबा खालामनानै लादों थालिरनि बिलाइ नोंथांमोनहा थालिरनि देन्थाखौबो खालामनो हागोन आरो गांखंखौहाय जोङो थालिरनि बिलाइखौ लाबाय थावायाबो गुदुं जाखाबाय जोङो बेखौहाय बेयाव फुननोसै आरो बेजोंहाय ओरै फुनना होबा आरामसिन जायो बेनिखायनो जोङो दायो बेखौ थालिर बिलाइजों ओरै फुननानै होबाय जोङो बेयावहाय हालदै होनो बावगारदों माने हालदै होबा कालारखौ एसे मोजां नायथावना नुयो आरो बेखायनो हालदै एसे होनानै होफिननोसै जेबो जाखाया नालाय दायो होबाबो बेखायनो कालारखौ मोजां नुनायनि थाखाय एसे हालदै होना होबाय दा बेखौ एसे मोजां मिक्स खालामनानै लाबावनोसै दायो जोंहा मोजाङैनो मिक्स जाबाय बेखौ जोङो सावहरनोसै जों दायो बेखौ दसे खोबनानै दोनसै दायो जों बेखौ बोखारनानै नायनोसै माबायदि जादों जाबाय जोंहा दायो खांनोसै बेखौ खांनानै दोनथ'नोसै आरो बेलेग होनोसैलाय मोनसे जाबाय जोंहा आरो बनायफिनबावनोसैलाय जानाय नायनोसै माबायदि जादों सिनियाबो नांदों नाङाखै गोथाव जाखाबाय लुगै लुगै सोरबा सोरबा लुगै लुगै गैया माथो जोंहा दायो सावनाया जोब्बाय बेनो लास्ट जानोसै एबाराव सावबाय थादों जोंहा एबाराव जोब्बाय जानांगौल'सै जानाय नायनोसै दानिया माबायदि जादों जोंनिया गेब्लेजोब्बाय सिनिया बारा जानानै सिथाबजोब्बाय सावनायावनो
माबायदि जाखो जानायनोसै बिराद गोथाव जाखादों नोंथांमोनाबो बनायनानै जानो हागोन गावबा गाव न'आवनो गासैबो गोरा खामानि नङा बेखौ बनायनो थाखाय बनायनायदो सोरबाफोर बनायफेराखैबा गोरलैस्रासो ने ओरैनो जेबो होनांखायाबो नालाय दै होनानै बनायनांगौ आरो दाथ' आरो बायनानै जानोबो लकडाउननि सम बहाथो रास्ता जाहैलाबायनो नङा होमबा ओंखायनो बेफोरावनो टाइम पास मा खालामनो बेफोरखौनो बनायना जाबाय थानांगौ थानानै टाइम पासबो जागोन गोथावबो गावनो बनायनाय नङा होमबा जोंहा दिनैनि भिडिअआ बेसेबांखिनियानोसै नोंथांमोनाबो बनायनानै जानो हागोन सोरबाफोर जाफेराखैबाबो जानायनाय आरो जायफ्रा जाफेरनायबाय बिथांमोनाथ' मिथिखागोन बिनि टेस्टफोरा माबायदि गोथाव जानाय नायनो हागोन गासिबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौबो खनसे थुनानै होदो जोंहा दिनैनि भिडिअखौ बेसेबांखिनियावनो फोजोबनाय जाबाय गासैनिसिमबो बाय बाय